Ayo, beri mana? Ini ketubannya buri nu kayak. Uma, mana ada? Oma. Dah, dari mana? Oma. Mana? Sos malah lem soan. Ibu, itu ini. Mana ada? Oma. Ya guys, lagi for level for ini bergerak video. Terlagi for ini, haba ni uno gibi cap. Mana baizo ungkarci ada, baik segar na. Intelai malai. Terlagi for gibi ar na ni bini. Mana ati monggoli uno deh, ati monggolo cap sih. Dale ungkar baik ungkarnya. To erna formal ya na. Terlagi for daizu tangkasina tong layau. Enjau. Ah, Monoji. Ayo, beri mana? Ini ketubannya buri nu kayak. Buri suka wae. 50% nya buri nu kayak. Terlagi for level for ini bergerak video. Let's start a video. Dari tangsi sida tangla. Bah, mana nunjuk anjau ke? Mama. Lutupi. Ni kau aku muda benda. Dah kali. Habe umnai. Dah kali muda menang. Zahin jauh kemanam di nena ni. Sebab bunda lutupi, sebab bunda dulur, sebab bunda kokaper, kokaper tu lagi. Dulur. Sepuluh tak ada nama ke dulur. Masih ada gul kana. Sob gul. Megon aku gul bini ya. Makam aku gul, konfam aku gul. Sob gul bini ya. Kuga aku gul. Kuga tu banyak gul dah ya. Tapi pernah jangan nama saya kedan ada video ke. Ni biasa ang ni kedan room ni. Ni biar na. To ni be siang gaya mana? Ni kina ni personal siang gaya mana? Ni kina gezam, ni kina kedan ar ni. Ani rumah. It's my home. To ni daya bazi gas ni tinta sebazi. Mana sih kenar na? To beri hangse mana mesti kaman dengar. Kaman mana lagi fera bukan. Cemane je biha horne je bisna. Apa na? Box paling na. Pio mana? Musli khana gon gyar naman thakaya musli khana je stick dangena to bikhe mane जों एक्सट्रा बायनांगोन to bikhe लोगोफोर इसे नायनो थाखाय थांगासिनो आरो to लोगोफोर बेनि मेन खामानिया ओमफ्राय आंनि बे आइफन नि माबायाबो गैला टेम्पारबो गैला दाखालि गिलिनानै बायदों टेम्पारा एकदम मबाइला बायबाय जानानै बे गिदोंमोन आं खिन्थु इसोरनि अननायाव मबाइला जेबो जायासै आरो टेम्पारल' जेबो माबा प्रब्लेम टेम्पारल' बायदों आरो to लोगोफोर मबाइल टेम्पार सोलायनाय आरो मेन खामानिया जाबाय स्टिक बायनाय मुस्रिनि गन ओके लोगोफोर नै दायो हिन्जावा मारिगासिनो न'खौ थांनोसै बिमायाबो गैया बिमाया Ay, fukuri tandeng fukuri o, hazira perdongo. Umpet nih, daya bayi bukan siaran nah. Oh, tolong pun nih, daya diun bayi kali ke. Iya, my bike, soalnya bike. Tansi lagi berde, ini first time. Ini jauh video mana? Aku kenal, last ini bunda itu. Last sih bunda, mana mau bunda. Oke, deh langsung. Let's go. Dah mau apa dah? Number 1 to Musri ni gon, बिनिफ्राय दा आरो थांनानै हावा सिंगेलबो नांगोन हावा सिंगेल गैया ओमफ्राय थांनानै मादों बाव नायनोसै लेट्स गो थांबा बायलायनोसै माबि दे बाइक सलाय थांबासो ओंखारो दं सिगां सलायखायोमोन र' सिख्ला टाइमाव बाइक सलायनो होनखायोमोन स्कुटि दा दखना गानबायना बाइक सलायनो हाला स्कुटि बायदो सलायनोसै स्कुटिल' बायनांसिगोन उपाय गैया बायनांसिगोन निजोन थाखाय सिगांनिखौ सलायलायनो बे थाथारि सिगांनि मोनसे बोराय दोंलै बायनोसै लासै बायनोसै हाबायाथ' बरखर जाबाय पापा थांनाय बोसोराव आबुनि हाबा देग्लाय आंनि हाबा एक बोसोरबो गेप मोनासै ना ओरैबायदि फैसा खरस जाबाय माने आरो न'आव बनायबाय माने जोंसो मिथियो आरोना ओरैबायदि फैसायानो गैला होनाय बायदि आरो दा जेने थेने हाबानि इसोरनि अननायाव हाबाया जोबलांबाय मेकआप जाबाय फैसाया बेखौनो इसोरनि अननायाव माने जालांबाय आरो ना ओरैनो थाबा जाला मावनांसिगोन उपाय गैला बेथ' मावखानांसिगोन लेट्स गो जानि फैबाय आंनि एद्रा हथानाय खानाय मोनजोबबाय उननिया खानाय मोनजोबबाय होनदों उनथि हेलो आनै हाथ' लोगोफोर नै सहैबाय नैबेनो जाबाय टंला चारियालि नै नियाव सोंबाय गिबि थ' नियाव गैया फार्स्टआव सोंदोंमोन गैया आरोना बे मुस्रि स्टेना थ' नायनोसै आरो नायबावनोसै नायनो मारै अनलाइनाव आंलाय बिदि माने मुस्रि स्टेनलाय बायफेराखै आं एक्सट्रा आरोना बनायनोसो होनांगौ खोमा बेबायदि आरो बेबायदि मोननो नांगौ आरो बे माबासो प्लास्टिकनि जागोन मोनाबा औवाखौ दानना माथोलाय जायो माथो थ' नियाव हाबदों फरेस्ट दखान नायनो मोना बा लांनो लुबैदों नामा लांनो लुबैदों
Podium हाबदोंमोन ओरैबायदि दाम माने सिगुन काटनिनो 4000 आरोना खुन्था मोनब्रैयावनो फाग्ला नामा खुन्था मोनब्रैयाव 4000 गारनो थ' जियानो जाया मानो जों जेखि जाया न'आव बनायनोसै न'आव अनलाइन खालामसै बेखौ सानबाय आरो जों एसां फैसा गारनो हाया ना 4000 खालायबो खुन्था मोनब्रैनि थाखायनो थ' लोगोफोर जियानो जाया मानो दायो आइफननि माबा खालामसै आइफननि जे कभार मा होनो बेखौ टेम्पार बेखौ लगायनोसै बिनिफ्राय जानोसै थांसै ना जानायखौसो सानदों जानाय मेन फार्स्ट फाइनालाय हाबानि उनाव एसे जाखानांगोन नङा होनबा लोगोफोर नै दायो नैयाव खुवायनोसै आइफननि टेम्पार थ' नै जोंनिया बेटिनि मबाइलखौबो बेयावनो बायदोंमोन रियेलमि 12 Pro Plusखौ नै मबाइलानो बर'आ टंलानि बेनो खुवायनोसै नै लगायबाय दायो टेम्पार लासै मबाइलखौ नोंथांमोननो मोनसे मबाइल देखायनि आं नै भिभ'नि मबाइलनि आइफन टाइप पुरा सेम कपि खिथालाय स्क्रिना नायनाय एलेन गोमाया ঠিক আছে जाबाय दे जाखायो आइफना गोमायो नै लोगोफोरनि दिनै हाबानि उनाव गिबि हिनजावजों माने हाबा जाहैनोसै आरो ना गामियावनो जादों बिमानै आये थांसैना हाबायाव ना थांसै माबा साफा नुदो हा साफा नुदो मोजां जालांदां एथ' फ्रि जाबाय मालाय मोजां नुयोना मिथिया आरो गावखौनो मोजां नुयो फिसाजोखौ हरनो हानानै फिसालानि हाबा खालामनो हानानै एथ' फ्रि जाबायनो ने मानसियाबो माने हेपि थाबा माने मोनसे हेपि हरमन मोनसे दोङो दै बे माने मानसिनि ग्ल' हेल्थफोरखौ मोजां खालामो हस्सा बिनिखाय मिनिनांगौ बेसेबां हायो आरोना नै जादों बिहामजो फै बिहामजो खायो आं हिनजावनि जमा थालाय रायजोफोरलाय बिहामजोआ सिम्पोल दख'ना गानदों बिखुमजोआसो जों बेलेग जाबाय मडेला दे माथो सिख्लायालाय लोगोफोर नै दायो बिसोरो थाबायनो थांसिगोन माने गारियाव माने साथाम थानो हायाना गामियावनो माने माहाय गोजानाव जोंनिया माने गामिया खेल मोननै जाबायना ओइ बे साहानि मोनसेयाव आरोना साहा टटलापारा जोंनिया सोनाब टटलापारा ना सानजा टटलापारा सरि सानजा जोंनिया सोनाब लोगोफोर दायो थांग्रोसिगोन बिसोरो थांग्रो दे थांगासिनो आंथ' 5 मिनिट उनाव बाइकजों होलांगासिनो लोगोफोर थांथारनोसै फैद' दे दिनै हाबाखौ एसे देखायनोसै आरो थांगासिनो थौ लोगोफोरनि दायो थांसै बाइकजों आंनि माने गामसा गाननोसै जेनेबा गामसा फैनानैसो दायो होलांसै गामसा लंपेन्ट गाननानै लेट्स गो दायो थांनोसै यस वान गियार लेट्स गो लोगोफोर नै नायदो नैबेनो हाबाया सिङाव हाबैनोसै माय मा जादों अमा हा बयलार अमा नै लाइन बिमा मा जादों अमा ने दे जानो होबाय ओइ बुवा न'खौ नों सेन्स ले आयोलै मा जादों भाइ बेना मानसि दं गैया दे लाइन गुमै मा जादों अमा दे जेनेबा अमा मा जादों ससमा लालाय बेसन ससमा जाबाय ओइ बा इन्जय नै मा जादों अमा बोरमा दङ सिङाव दङ आदा मा जादों ना नुनायाव मानसिफोरा बुङो बिराद अमा जाग्रा मानसि जाखाया जाया ने जाखाया ना जाया दे बरिया लकेलसो जायो दे औ दे बबेबा हाबाफोराव थाङोबा आङो लकेल ना